सासे मोजां गोसोनि हिनजावब्ला नों जुदि बेफोरबायदि नङाब्ला नोंनि खुगानिफ्राय नैबे रावा माबोरै ओंखारो? नों शिलंआव फाननानै जायोबा आं फाननानै जाया मोनथिबाय। आच्छा निजोरा, सोरखौ लानानै इसेबां दुगा नोङो? माखौ लानानै इसेबां दुगि? गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ आरो आंनि मोनसे गोदान चेनेलाव बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर। थ' जियानो जा लोगोफोर, नोंथांमोना आथिखालनि जुगाव बा दासिम नोंथांमोना दिनैसिम ससियेल मिडियायाव नुबोगासिनो दङ सोरनि थाखाय दावराव जागासिनो दङ आरो मा दावराव जाबाय दङ। सोरबानो खारनाय खारे, सोरबा रेन्दा रेन्दि, सोरबा नांलायनाय, गावजों गाव कन्ट्रभारसि, नङा होमबा लोगोफोर? थ' दिनैनि दिनाव मानि थाखाय बांसिन ट्रेन्डिं सोलिगासिनो दङ नोंथांमोना मिथिखाबाय। थ' जियानो जा लोगोफोर, आं बे समाव बांद्राय गोबाव खालामलायासै, सिदानो डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांनि। नङा होमब्ला नोंथांमोना जोबजासिम नाय, अब्लासो बुजि मोनगोन आरोना। सासे मोजां गोसोनि हिनजावब्ला नों जुदि बेफोरबायदि नङाब्ला नोंनि खुगानिफ्राय नैबे रावा माबोरै ओंखारो? नों शिलंआव फाननानै जायोबा आं फाननानै जाया मोनथिबाय। आच्छा निजोरा, सोरखौ लानानै इसेबां दुगा नोङो? माखौ लानानै इसेबां दुगि? नोंनि बे खाबार होनाय मोखांखौ लानानै, नोंनि बे दुब्लिकेट आसुगुरखौ लानानै, नोंनाव मा मेलेम दं? नोंनि फल'वार्सफोरनो नों मा गियान बा माबा मोनसे मा फोरोंनो हायो नोङो? गाज्रिनि अनगा जेबो हाया नोङो। डाइरेक्ट सिदा खोथा बियो। नोंनाव नारेंखल गैया, बिनानाव नारेंखल गैया। नोंनाव साननो हानाय गोहोआनो गैया। नोंखौ सोरबाया गाज्रि बुंदोंब्ला, नों जुदि पारफेक्ट उमेनब्ला, नों सासे राफोद हिनजावब्ला, नों सासे गाज्रि नङै हिनजावब्ला, नोंनि खुगानिफ्राय नैबे रावा फैगोन। आं गुन्दी साला रेन्डी। नोंखौबो नों फाननानै बेफार खालामनानै जायोबा आं फाननानै जाया। गुन्दी जोंफोरा दंजायो, बिमा बिफा जोंना न'खर दंजायो। माबोरै ओंखारखो? बावनो नोंनि बुंनाय रावानो नोंनि सिनायथिखौ दिनै होबाय। नों सासे राफोद आइजो नङा, नों सासे पारफेक्ट नलेज गोनां हिनजाव नङा। दा नोंथांमोना खोनाबाय बिथाङा माबायदि राव बाहायो। बिनि भिडिअ'आ एसे गोलावमोन, आं ससे लादों। नोंथांमोना नायनो गोसोबा बिथांनि चेनेलाव थांनानै नाय। बैथालि, गुन्दी, रेन्डी, बाजारि खयबार बुंदों। सासे मोजां गोसोनि हिनजावब्ला नों जुदि बेफोरबायदि नङाब्ला नोंनि खुगानिफ्राय नैबे रावा माबोरै ओंखारो? नोंबोथ' बे लाइननि मानसि जानांगौ। सैथोखौसो बुंदों आं, मिथिबाय? बियो वार्निं नङा, थ्रेटेनिं नङा। बियो नोंखौ टारगेट लानानै बुंनाय बा नोंखौ गाहायाव दोननो नागिरनानै साननानै बुंनाय नङा। नायनो बायो, सिमा थायो, मान दंनायनि नंनायनि। हारि नों सासे भिडिअ' लाबोग्रा मानसि जाबायब्ला माखासे समाव नों गावनि फल'वार्सफोरनो नलेजबो होनो रोंनांगोन। माखासे समाव गावनि रोंगौथिखौबो देखायनो रोंनांगोन। मा एनि टाइम नोंनि भिडिअ'आ सोरजोंबा गन्डगल जानाय, सोरजोंबा नांलायनाय, माब्लाबा गाबनाय, माब्लाबा माबानाय, मा बेफोरलाय? बांद्राय बुंथ'ला, आंनि साफ्रोमबो नायगिरिनो नोंथांखौ दिनै बे एसेखिनि भिडिअ'खौनो बुंनानै आङो भिडिअ'खौ फोजोबनो सानबाय। भिडिअ'आ बहुद गोलाव जाबाय। जुदि नोंथांफोरा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला, आंखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना फल' खालामनानै थां। साफ्रोमबो नायगिरिनो नोंथांमोन भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों। निस्सय लोगोफोर, नोंथांमोना जोबजासिम बे भिडिअ'खौ खोनासंदोंब्ला बा नायलांदोंब्ला बुजि मोनखाबाय बिथाङा माबायदि रावखौ शेयार खालामखारना लोगोफोर। थ' जियानो जा लोगोफोर, आरो आं बांद्राय बुंनानै भिडिअ'खौ फोलावलासै नोंथांमोननि सेरावहाय। थ' जियानो जा बे बुंलांदों नोंथांमोना खोनाखालांजोब्बाय नङा होमब्ला, आरो आं बुंलासै। थ' जोबथारनायाव नोंथांमोना बे भिडिअ'खौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि बे चेनेलावहाय गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट एन्ड शेयार खालामदो, नङा होमबा लोगोफोर? आरो जोबथारनायाव बे फनाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो लोगोफोर। बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर। स' थेंक इउ स' माच, आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन। बाय बाय।